तो हेलो लोगोफोर गुड आफ्टरनून टू यू ऑल लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअआनो जादों लोगोफोर दिनैनि भिडिअ ओरैबायदि दुखुनांथाव लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइलाव नायना एसेबाबो बुजिखाबाय लोगोफोर तो आं बेखौनो बुंनो सानदों जे दिनै सार बिथां माने बुलेट सार बुलेट बिथांनि न'खराव माने बिथाङा लाइजाम हरदों जेलनिफ्राय मोनसे लाइजाम हरदों आरोना तो लोगोफोर बे लाइजामखौ आं दिनै फरायगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिबाय जे बे भिडिअखौ माने नोंथांमोना नुबायबो जानो हागौ दे एनिथिं एमजे मोननि बिसिनि चेनेलाव थाङोबा माने फुल नुजोबगोन आरोना भिडिअनि बागै जे लाइजामखौ फरायनाय मानाय गासिखौबो नुजोबगोन आरोना तो लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंगोन जे बिथांमोननि लाइजामखौ फरायनायाव आं जोबोद माने दुखु मोनदों जे बिथाङा दि दिनै जोबोद खस्थ'आव दङ जेलाव माने बिथाङा गावनि न'खरखौ गारनानै बेफोरबायदि माने दिनै हासिं अमासि जेलाव जोबजानांगौ जाबाय थैजासिम जिउ जोबजासिम तो लोगोफोर आं बेखायनो दिनै मोनसे सर्ट माबा मोनसे बुंनो सानदों बिसोरनि बागै तो लोगोफोर दुखुनि बाथ्राया बेनो जे बिथांमोना माने न'खराव लाइजाम हरदों मोनसे जे बिथाङा मारै दं मारै गैया आरो बेफोरखौ सोंहरनाय जादों न'आव तो जोबोद दुखुनांथाव आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोबा गावनि फेमिलिजों माने गोजानाव थायोबा माबायदि जायो नङा आंबो बिखाया गावदों आरोना आरो बे गथ'आ जे जाय बुलेट सारनि माबा एक्स-NDFB बुलेट सार बिथांनि जे फिसाला बुहुद गाबदों आरो बिथाङा दि दायो माने देरफुनायसो गथ'आ जोबोद दुखुनांथाव आरोना तो लोगोफोर आं जोबोद दुखु नांदों मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि जायोबा जोंनि बर' हारियाव जोबोद दुखु मोनो लोगोफोर आंबो बुहुद दुखु मोनदों बिखायानो गावलायदों आंहा बेफोरबायदि दुखुखौ नुनानै आरो बिथांनि जे बिथांनि बिमा बिफा आरो फेमिलि मेम्बार्सफोर बिथांमोननि सिगाङाव माने सार बिक्रम दाइमारिया फरायना होबाय जे बिथांनि माने दुखुयै गावनि थैजों लिरनाय गोसोनि बिखा गावनायजों लिरनाय जे मोदै रुहु रुहुजों लिरनाय मोनसे लाइजामखौ बिथां बिक्रम सारा माने फरायना होबाय तो थेंक इउ स' माच बिथां सार बिक्रमनिसिम आं थेंक इउ स' माच बुङो मानो होननानै बुङोबा बिथाङा जे दिनै बिथांमोननि थाखाय लाइजामखौ लानानै फैबाय आरो फरायना होबाय बेखेवना होबाय तो बिथांखौ आं साबायखर बावो मानो होननानै बुङोबा बिथाङा दि जोबोर मोजां मानसि सासे हादर अनफावरि आं होननानै सानो आरोना तो लोगोफोर नोंथांमोननि भिडिअआ दिनै बेनोमोन जे नोंथांमोननो जे एडभाइस हरदों जे मिथिहरदों जे बेखौनो आं जे मिथिहरदों दिनैनि भिडिअआव लोगोफोर दुखुजों माने आंबो थानो हायाखै आरोना भिडिअ बानायनांगौ जादों आरो दाखालिबो मोनसे सार गान्दानि आं भिडिअ बानायदों लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय माने आंनि चेनेलाव हाबनानै तो लोगोफोर बेनो आरोना मा होनबावनो जोंनि बर' हारिया बेफोरबायदिनो नासयजाबाय थासिगोन नामा सानलायलाङो समाव बेनो आरोना लोगोफोर तो नोंथांमोना मा सानो लोगोफोर कमेन्ट खालामो लोगोफोर आरो बिथांमोनखौ बख'नो थाखाय जों सेस्था खालामथारनांगौ सार रन्जन बायदिखौबो जोङो बख'नो सेस्था खालामाबा जोंनि बर' हारियाव मा जानांगौ नंगौना नङा जोंनि बर' हारियाव सोर रन्जन मोननानै देरसिन मानसि तो बिसोरखौ माने जों जेलाव दोनबाय थायोबा मा जानो लोगोफोर नंगौना नङा तो बे जोंनि बर' हारिनि मानसिफ्रानो गेदेर गोलावफ्रानो आखाइ दङ आरोना बिसोरखौ जेलाव जोबनाया तो लोगोफोर आं दिनै बेखौ बुंबा दाय जायो नङा तो बेखौनो बुङो जे बिथांमोनखौ जोङो बख'नायनि राहा लानांगोन नङा जोङो गावखौल' सानबा जानाय नङा जोंनि गावनि हारिखौल' साननानै थायोबा जानाय नङा बिथांमोनखौ जे प्रफेसनेल जों बख'नांगोन मानो होननानै बुङोबा बिथांमोन गैयाबा जोंहा जिर'खा माने पावारानो जिर'खा बिथांमोनासो जोङो पावारखौ देखायगोन माबायदि पावार जोंहा बिसोर गयोबा माबायदि पावार मोनगोन जों बड'लेण्डआव तो बेनो आरोना तो लोगोफोर नोंथांमोना मा मोनदों मारै मोनदों मारै मोनाखै तो नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना दुखु जादोंना जायाखै बिथांमोननि थाखाय तो आं जोबोद दुखु जादों लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनै खावलायहरबाय लोगोफोर आं गाबनो ओंखारदों लोगोफोर आरो मोदैबो गदों आंना बे भिडिअखौ नायनायाव तो लोगोफोर दिनै नोंथांमोननि थाखाय बेनो भिडिअआ जे नोंथांमोनखौ आं भिडिअ जाबसिननायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर आरो नोंथांमोना बेफोरबायदिनो भिडिअ नुलांबाय थागोन आंखौबो सापर्ट खालामबाय था लोगोफोर बर'जों बर' सापर्ट खालामलायबाय था आरोना तो लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिननायनि थाखाय तो नोंथांमोना बिथांमोनखौ अनसायदोंबा तो कमेन्ट खालामहर बिथांमोननि थाखाय मोनसे बा कमेन्ट लाइक खालामहर आरोना तो थेंक इउ स' माच बाय बाय लोगोफोर।